नै सारिथानि उनाव दसे सम लाइभ फैबाय नोंथांमोनजों सावरायनो सोरबाफोर अनलाइन दंब्ला फैदो। टेरेसआवसो गाखोना दं आङो नै दायो। जोबोद खस्थ' माथो खामानिफ्रानो। नेपालिफोर गोजासो सोमखायोबां खामानि मावनो माइदिबो। केमेराया माथो मेनला लादों। बर'नि सोरां थेंकिउ चेनेलखौ साबसक्राइब खालामनायनि थाखाय बर'नि सोरां। शटकिं मा खामानिरा दा चाइनिसाव हेल्पार मावफादोंमोनलै नेपालनि लोगोफोरसो लोगो मोनदों एस पि हाय आदा मा खबर खबरा बिदिनोसैलै एकदमबारे मावसोमना दङ खामानियाव बिजिनो बाबायसोरा माथो मालायनि खें मालायनि ओंखाम जानाय बालायलाङो। गुड इभिनिं जायफ्रा दा कमेन्ट खालामगासिनो दंना बिथांमोना गासिबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबाय गोजा आं मिथिगौ। मानोना आं मोनसे अपसन खालामनानै दोनबाय हेटारबो फैयो नालाय आंखौ रायहरनो थाखाय आंनि हेटाराबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगोन अब्लासो आंखौ रायहरनो हागोन कमेन्टआवहाय ओरैबायदि। आं दा बेखायनो मिथियोमो जाय दा कमेन्ट हरगासिनो दङ बिथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदों बिनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। रिमिसा इस्लारि बबे जायगायाव दं बिरखां नार्जारि माइसुराव दं माइसुराव गगा मोनगासिनोलै। कृष्णा आदा हाय आदा गुड इभिनिं आदा गुड इभिनिं। आइफवालियाव दिनै गोगोम मेला बायदि दं। आं न'आव गैया ओंखायनो आं मिथियाखै। ग्रुपावथ' फैदों र' जोंनि इउटुब टिम ग्रुपावथ' खोन्थाहरदों बर'नि सोरां मोजां मा नों मा बेदरखौ जानो बिराद मोजां मोनो आदा। आं बेदर जानो मोजां मोननाया अमा बेदरखौ बांसिन हामजायो आंनि थाखाय अमा बेदरानो साबसिन। बि रानसाय हाय हेलौ हाय गुड इभिनिं रिंसार नार्जारि गुड इभिनिं। नाजानाया मा जाखो हाय आदा हाय हेलौ बर' इउटुब शट नाइस ब्रादार थेंकिउ। दसे दा रेस्ट मोनदों 2 घन्टा रेस्ट दङ 6टानिफ्राय हाबफिननांगौ खामानियाव ओंखायनो दा दसे सम एन्टारटेनमेन्ट वर्ल्डबो फैदों आदा मोजां दे इन्जय खालामदो जायफ्रा न'आव दङ ओमफ्राय जायफ्रा बिदेशआव फैनो नागिरदों अमा होनबाय था जायो जायफ्रा न'आव दङ इन्जय खालामदो। आं मालायनि बान्दा जाथ'बाय दै 6 माससो। एसबि आदा नों थाबाय जायगायाव बोथोरा माबोरै दं? बोथोराथ' जेबो गिलुं गिलां गैया माथो मास खिथेन लागायबावासो ओरैहाय। सिमियन इस्लारि नायस'वालै जायफ्रा माखौ मिनिखोब्रा दसे हाब 5 मिनिट थांबायानो माथो आं 5 मिनिटल' होनो नागिरदोंमोन लाइभखौ
आर चिरां सोर जालायखो आर चिराङालाय प्रफाइलाबो एफा फिसा हेलौ ब्र माब्रै दं बिदिनोसैलै इसोरनि साव मोननाय मानसि मावख्रु मा जायाला उफाय गैया मार्बल आर.के.बि. मा होनदों आर.के.बि. क्रिएसन हाय आदा बहाथो दं आरो मा मावो अन्नानै खोन्था आङो चाइनिसाव मावगासिनो दायो हेल्पारमोनलै चाइनिसाव आखाइफ्रा गोजा जाना दं नै ललिपप लगायनायफ्रा काबाब लगायनायफ्रा आखाइया आलौजोबखायो बानलुजोंनो अफ्रि दैमारि हेलौ बेंग्लाय सार माब्रै दं खबर मोजां आंनि खबरा सार नङालै बा नङाबा आदा नङाबा फंबाय होनबानो जाबाय आर चिरां आंसो आर बसुमतारी अ मा दाना चिरां लालायबाय नामाखौबो नोंसिनोबो फोरोंनायसै आं र' बे आइडियाखौ जायफ्रानाखि लाइफआव फैनानैहाय गाज्रि गाज्रि कमेन्ट होफैयो रायफैयो बैसोर मानसिफोरखौ माबायदि खालामनांगौ नोंसोरनोबो फोरोंगासिनो र' आं ग्रुपाव खिन्थाहरगोन नोंसोरनो माबोरै खालामो माबोरै खालामा नोंसोर रोङाखैब्ला रोंदोंना रोङाखै कमेन्ट हर दे जायगाखौ देखाय दे ब्र' र' देखायनि एसे नोंथांमोननो आं महाय मावदों महाय मावाखै बे केमेराजों आं नै आंनि सिखौनो आङो सप्तासे जाबाय सोनो मोनाखै रुमावनो फाग्लासो रुमावनो सोहोआ नेपालिफ्रा ओरैबायदि दा सुनानै लामजोब दं नै दाख्लै बैयाव थाहैबायना गोदान गोदान फैला नोगोद नासयो गस्ला सुना लांजोबगासिनो सानबासो जाबायबोनो दङ आंनि गस्लाफ्रा बियो गेस्ट हाउस बियो रुम भारा थाग्रा नै बेनो आं मावनाय बिल्डिंआ बेनो आं फार्स्ट फ्लराव मावदों हायावनो बैनो हनै खान रेस्टुरेन्टआनो बेनो जुम खालामनो हायो नामा नै बेनो आंनि रेस्टुरेन्टआ मावग्लुबजोब्बायसो दां बेनो आंनि रेस्टुरेन्ट आं मावनाय ओमफ्राय नैबे जाबाय गेस्ट हाउस ओमफ्राय रुमा बैयावहाय गाहायाव नैबे गेस्ट हाउस बियो बे गेस्ट हाउसनि टेरेसाव दं आं दायो दा आं खामानिखौ मावो जाहैबाय बैयावहाय बै बे गेट नुहुरदों बे गेटजों हाबलांनांगौ सिङाव ओमफ्राय किसान नांगौबो हनै ओरैहाय मावनांगौ आङो ओरैसो गोलैयो बैयावसो गोलैयो आङो दा बिल्डिंआ बेनो आं मावनाय बिल्डिंआ ओमफ्राय आं बे गाहायावनो मावो आरो ओमफ्राय बे गोजौआव गेस्ट हाउस दंबावो बे गेस्ट हाउस गोजा बे फदाना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैयाबो गेस्ट हाउस बियो रुम भारा थाग्रा एरियाया बेनो ओमफ्राय ओरै बिल्डिं गोदान लुगासिनो दङ खोन्थानो थिननायलाय खोन्थाबाय आङो दसे ओमफ्राय आं बेयावहाय जिरायफिननोसै दे ब्र' खामायगासिनो मालाय नोंहासो गैयालै मालायनि बान्दा जानाय ओरैबायदि धोन सोमखायल' खामानिखौनो सहायनो हालायलै आं हारसिंल'ना बर'आबो रावबो गैया नोंसिनि ग्रुपाव आंखौबो एड खालाम ब्र' आरो मा जायगायाव मावो ब्र' आं जायगानि नामखौ मिथिगौ दाबो माइसुरल' होनना मिथियो एरियाथ' गेदेर ना बोरैबा बारदालाना बोरैबा होनदोंमोनलाय जायगानि नामखौ गोसोआवनो थाया दाबो जोंनि ग्रुपावहाय जोंनि चिरांनि गोजाल' दं बांसिन गासिन चिरांनि गोजा आं दोनथ'नोसै नामा लोगोफोर दसे सम रेस्ट खालामनायसैलै
जायगाखौ उल्थां फाल्थांल' मोनगासिनो आं दाबो ओरैसो सानजा खालामगासिनो दङ ओमफ्राय ओरैसो सोनाबनै साना ओरैसो हाबफैगासिनो सोनाबा ओरैसो आंनिया ओरैहाय साहासो खालामगासिनो दं ओमफ्राय साहाया ओरैसो जाबाय आं थानाय आंनि मोखां थानाय सिदा बर'नि सोरां मानो जिफोरखौ न' सिङाव सोनो होआ नेपालिफोरखौलाय मिथिखागौ दा सोरबा गुबुन मानसि ओंखाम न'आव जाफैब्लाबो दावदाब लिरग्रा बिसिनि सर'आनो बिदिनोखा दा जों जेन'बा नेपालिफोरनि न'आव हाजिरा मावहैबाय हाजिरा मावहैनानै जोङोथ' ओंखाम जाहोनांगोन बिसोरो जोङो ओंखामखौ जाखांस्लाबनाय नङा होमब्लानो दावदाबखौ लिरगोन बिसोरो गोबोरखिजों बिदि आरो सि जोमखौ सानसेनि उनाव सोहोगोन मिथिया आं गिदिंबाय थानोबो बाबायलै एसे गोम मावनानै थांनोसै नामा नंबाय आङो मास मोनथाम मोनब्रैसो मावनानैहाय थांनोसै सानबाय आं एसे जानुवारि फेब्रुवारियावहाय एसे 20,000सो रिं सुख'नांगौ दंलै बिनि थाखायसो आं खामानि मावगासिनो ओमफ्राय मबाइल गंसे नांगौ आंना मबाइला जालाय नोगोद स्ल' जाबाय थाबथासै रेस्ट लासिगोन आं दसे 10थानिफ्रायनो जइन जानांगौ ओमफ्राय 10थानिफ्राय जइन जानानै 4थानिफ्राय 6थासिम दसे ब्रेक 6थानिफ्राय जइन जानानैहाय 12था 1थासिम ओमफ्राय दा क्लसिंआवबो मालायफ्रा गजोबब्लाबो आंखौ हगारबावनाय नङा ओरैबायदि आं गोदान ना माने इयावहाय ओंखायनो आंलाय OnePlus लादो सार OnePlusखौनो लानो हानाय नंलालै OnePlusखौ आं फसायदोंमोन मबाइलखौ ओमफ्राय बेयावहाय 3.5नि जेक सोजाया इयारफन जेकआ गथाया बिनि अपसन गैया टाइप C गोजासो इयारफननिबो ओंखायनो फसायाखिसै आङो फैदोलै दा आदा थांनोसो सानबायमोनलै मा होनलाय एसे दाहार सुख'नांगौ दङलै थांनाय बोसोरावहाय 10,000 दाहार लानाय दङ 10,000आव 15,000 सुद जाहैयो बोसोराव ओमफ्राय दाख्लै फैनोसैयाव लाबोबावबाय 4,000 गासैजों मेरलाबो 20-22,000सो आं रिं सुख'नांगौ दङ दा आं क'क्राझारनि नायो क'क्राझारखौ आं गिदिंजोबसिगोन एबार क'क्राझारखौहाय गोबां मानसि लेंहरदों ओरै मैबा थिपकायाव ओरैबायदि जायगा दङनो हाजो जायगा होनदों नामा माने बेयावहाय अट'मेटिकलि गावनो सनद्राय सान्द्रि बेबायदि जानानै थालांनाय सिनफोर दङ क'क्राझारावहाय थिपकाय जायगायावहाय दाबो रावखौबो देखायनाय नुवाखै आं थांग्रोगोन र' आंनि सिगां सोरबा सहैयोला सहैबायसै लिंहरगासिनो दं आंखौहाय सासे नार्सआ गावसिनि बे खाथि जायोनो मा खालामदों साल्थि दंलै ओरैनो दसे सम खामानिनिफ्राय रेस्ट लानानैहाय आं जायनाफ्राय बिदेशआव फैनो नागिरबाय थाबावदों बिसोरखौ ओरैसो बुंनो लुबैसैलै आं खस्थ' मोननायखायनो फैयाब्लानो मोजां जायो नामा मालाय जायगायावहाय माथो ओरैबायदि खस्थ' आयु आं सहायनो हालालै दाना खस्थ'खौ ओरै थोनलायखौबो बायो आङो गावबागाव गोसोबायदि मावनो लुबैयो आं खस्थ' मोननायखायनो मालायखौबो फैयालानो जायोलै सानलायलाङो दा आं सानजारि नोगोरनि धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोर मिथिगौ दे थांगोन एबार बेरायजोबगोन 2 मिनिट जाबायानो नै तेर'जन मानसि आंजों दंफायो खयजन मानसि कमेन्ट हरखो दसे सम लाइभ फैनो गोसो जानानै फैबाय भिडिअबो होनो मोनाखै भिडिअ बानायलाबो माबा $11 जायो ओंखायनो बानायनो बासै दानिया ओरैबायदि आपडेट जाजोब्बाय इउटुबा नों मालायनि सायाव कन्टेन्ट बानायगोन नोंनि भिडिअआ $11 जागोन नों जेबो रां खामायनो हानाय नङा नों मोनसे एप्सखौ प्रम'सन खालामगोन मोजां मोननानै क्राइम मास्टारानो जा एबा इसि मार्केटफ्रानो जा
बेफोरखौ प्रम'सन खालामगोन नोंनि भिडिअ'आ $11 जागोन माने मालायनि माबाखौ प्रम'सन खालामहोले आरो इउटुबा ओरैबायदि आपडेट खालामबाय दानिया बे रस्टिं बायदिसिना निउस बायदिसिना नों बायदिसिना भिडिअ क्लिप सालायोना बैफोरखौबो इउटुबनिफ्राय दानो एलाउड गैले ओमफ्राय इउटुबा दा $11 फैनायाव नों बांद्राय रिकुवेस्ट खालामबाय थायोला इउटुब टिमखौहाय नोंनि मनिटाइजआ डिमनिटाइज जागोन ओरैबायदि आपडेट खालामबाय आरो इउटुबा फाग्लासो डेन्जारसै दानिया किं औवारि मा ओंख्रिमोन ओंख्रिया एकदमबारे दालिबो दं टमेट'बो दं थाइबेंबो दं मा लगायनायथाय मिथिला आं संनो मोनाखै ओंख्रिखौहाय पेमेन्टआ बेसेबा पेमेन्टखौ आं 15 बिदोंमोन बेसेबां होयो जेब्ला होयो होमब्लासो मिथिनायसै मास मोनसे बा 1.5 मास मावनायनायसै आं इयावहाय खस्थ' मस्थ' ओमफ्राय एसे फुराना जालांला एसे खम खोमा थोननाया एसे सहायना थाथांबायसै र' मालायनि सायावसो मावजोबनायखायो फाग्लासो सुदेब ब्लग आदा गाबोन आं हाबा दं हाबा बोथोर गैयि हाबा लालाबायखो बबेनिफ्राय जाखो हाबा लाग्रालाय हौवाना हिनजाव जाखो सत्र' मिनिट टाइमाबो थांखालायबाय नोंथां आइए फार्स्टआनो जाखानायसैलाय नै टाइमखौनो थोआल' मोनखासैलै दसे सम गोलांहैनायसैलां एबारावहाय मा आपडेट खालामखो इउटुबा फाथाखौनो मोनला फाग्लासो जाबाय सेसखा गौतम बसुमतारी हाय ब्रदार मा खबर आंनि खबरालाय बिदिनोसैलै मोजां गाज्रिनि गेजेरावनो दङ बिरखां नार्जारि देब्र जायगा जायगा थाबसेयाव मावनांगौ हगारनो नाङा बेखौनोथ' सानदोंलै टाइमा आंनि ओरैनो 2 मास थांखाबाय फैयै 2 मास थांबाय आं एप्रिलाव थांनायनि टारगेटमोन एप्रिलाव थांनो हागोन ना हालिथाय बाइक गंसे बोराय नांगौ ओमफ्राय माबा यामाहा क्राक्स ना मा होनो ब्रें होनग्रालाय बेखौ नांगौ आंनोहाय गंसे बाइक बोराय सेकेन्ड हेन्डसो गोदान बायनो हाया गैयालाबो 20-25 हाजारसोनिल' लानो आं बहायबा थांब्रबनांगौ जायोला रावनावबो बिलाबो मोना फाग्लासो गारिखौनो ओंखायनो बोरायलाबो गंसे खर' बायनायलाय बायना लानोसै आं पुलिसफ्राबो सोंलायैनि गोदानखौ देनांसो बायनोसै आङो बेयावनो लाखिथ'नोसै नामा लोगोफोर जोबोद मेंनाय मोनबायलै आं एसपि आदा न'खौ गारना बेफोर जायगायाव खामानि मावना माब्रै मोनो सुखुआ गोसोखांबाय थावनो आंथ' बेयाव खामानि मावदोंब्लाबो आंनि गोसोआ गामियावसो दंहैयो गामियावसो थाबाय थाखायो गोसोआनो एकदमबारे लोगोफोरजों इन्जय खालामनाय गामियाव थाब्ला बेबायदि खालामनो मोनगौमोन बोरैबाला गाबज्रिनायखौनो खेल लालाय लाङा आं फाग्लासो ओरैबायदि गामियावसो थाबाय थायो आंनि गोसोआ मिनिनो
बिखेखौ बिब्लाबो मोना बिखेखौ बिब्लाबो मोना होननाया माने बारा बुजियाखिसै दे गारि ए गारि मोनारा बिलाबो नों मैबा दसे 5 मिनिटनि थाखायबो बिनारा दसे थांब्रबनो होननानैहाय हाजार बि गाबना बिलाबो मोननाय नङा ओरैबायदि गावनाव गैयाला ओंखायनो हांगोमोत जालायनाय गंसे लानोसै आङो 10-15 हाजारसोनि बस्था बनालाबो सालायनायसै आदा मेन्देला बायदि सोर सिख्लाफोर मिनिलाङो मिनिलांथोंसै सोर हिनजावफोर मिनिलाङो आखायाबो थिफुजोब्बाय नै दहाय खामब्रबनाया मानोबो लादो एसेबाराव यामाहाया मोजां यामाहानि दालाय सिगांनि फुराना मडेल गैयाना दा ब्रें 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 लायना हाजो मांखोग्राया बेखौनो होखानोसै ओइ साला बेंलाय जाम्बा इउटुबार फैलायबाय नै होनलायनायनि दासो फैदोंमोन आं आरबि बिरखां ब्रह्म हाय हेलौ खामानि मोनबाय नामा आदा मोनबायमोन मोननायालाय नाथाय जोबथा खस्थ'लै आयो सैज' खालामनो हागोन ना हायासो जालायलांबाय आं मोनसे खोथाखौ आं बुजिनो मोना जोंनि स्टेटनि गभर्नमेन्टफ्रा गावसोर मासियाव जिरायनानै लाजिना लाजिया गावनि स्टेटनि मानसिफोरखौ मालाय स्टेटआव खामानि मावहोबावनोलाय चेनेल दं नामा आरबि बिरखांनि चेनेल दंदां दं फाग्ला सानोलै आं बोरैबाला आसिगुर खिथानो हानो मोनाखै सयथिबो गावजिलाबायजोब्बाय नै सिख्लाफ्रासो मोजां मोजां हानो रोङोरा आसिगुरफोरखौ साफानो रुगुं गोजा जाजोबखायो मस्ला फुननाया मस्ला लगायनाय आसिगुरानो गोजा आलौजोबखायो ओमफ्राय सिंजों हाबनानै देनां र' न'आव बानायनानै जाहैनायसै एसे इउटुब बानायनोबो भिडिअ'आबो माबा भिडिअ'लायनो मबाइलाबो जालालै नङाला फैनाङामोन सयथिबो हाय आदा FB गेमिं ब्लग हेलौ आरबि बिरखां ब्रह्म आदा मा बुं दे मा बुंनो गोसो आं दोननोसै आधा घन्टा जालायबावनोसैसो नै मा बुंनो गोसो बुंखाद' बोथोरै आं दोननोसैसो मानसियाबो बारा गैखाला 8 जनल'खासै टाइमाव देरा जाबायना 6टा टाइमावसो फैनांगौमोन लाइभआखौ माहा दं आदा नों आङो माइसुराव दं माइसुर दा नोंथांनो खनले खोन्थाखाबाय आं जायफ्रा दा
कमेन्ट हरदोंना आंनो नोंथांमोना गासिनबो जानो हागौ आंखौ साबस्क्राइब खालामजोबनाय आंनि चेनेलखौ ओंखायनो आङो कमेन्ट हरनो हादों साबस्क्राइब खालामि मानसिफ्रा आंनाव कमेन्ट हरनो हानाय नङा जेब्ला साबस्क्राइब खालामखाङो अब्लासो कमेन्ट हरनो हागोन सोरबा हेटारफोर आंखौ रायनो गोसो दङब्लाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैसो आंखौ रायफैनांगोन आंखौ लाइभआव ओरैखायदि खालामना लाबाय आङो गोदाव सोराव रायहरलाबायोना साबस्क्राइब खालामालासेनो ओंखायनो साबस्क्राइब खालामथारगोन जायफ्रा आंखौ रायनो गोसो दं बिसोरखौबो ओरैबायदि सेटिं खालामना दोनबाय दा आंजों ग्रुपाव थाफानाय आंनि वाट्सएप ग्रुपाव फोरोंगोन आं र' बावैसोनि उनावनो रोंगोन नोंसोरो आं हसुराव दं आदा हसुरा बेसे गोजान जायोथाय लकेसन नायब्लासो मोनथियो हजोंनि एसे बोथोरखौ ब्लग लाबो माब्लाबा आं जानुवारियाव माला सुथि मोननाय नोंलाय ब्लग खालामो फाग्लासो ओरैबायदि डिसेम्बरखौहाय फुरा जोबजासिम मावनांसिगोन मासाव खनब्रैल' सुथि एसबि आदाया मा जायगानि बावदों गाज्रि दामोन सोंनायखौ आं चिरां जिल्लानि दोननोसो सानबाय आं ओमफ्राय दासो माखासे गोदान फैबावदों निउसफोर बानायब्लाबो भिडिअ क्लिप सालायलानो इल' डलार जायो मा भिडिअ बानायबावनायब्रा रस्टिं खालामब्लाबो इल' डलार जायो भिडिअखौनो पाब्लिश खालामनो हाया मोननै मोनथामसो भिडिअ दं मोनसेबो पाब्लिश खालामाखै आं दाबो इल' डलारसो जाजोबो भिडिअ क्लिप सालायब्लानो भिडिअ क्लिप सालायाला बोरै रस्टिं जालायखो ओमफ्राय फाग्ला आपडेट खालामजोब्बायलै इउटुबाव उल्थां फाल्थां माबा प्ले खालामनांलायलै दानो ओरैनो भिडिअ प्ले जाग्राबो जाबाय इउटुबनि आपडेटआ बे प्ले खालामालासेनो ओरैनो इउटुबाव थांब्लानो भिडिअ नायनो हायो दा जोबजासिम नायनो हायो बैयावहाय इउटुबारफोरनि थाखाय इउटुबनि थाखाय जेबो मुलाम्फा गैया मोननाय गैया माने बेयावहाय एडभार्टाइसानो जाया ओरैनो स्क्रिन फिसाल' थानानै ओरैनो इउटुबाव हाबब्लानो डाइरेक्ट भिडिअ प्ले जायो बे भिडिअ प्ले जानायाव एडभार्टाइस हाबा बेयाव इउटुबारफोरनि मुलाम्फा गैया आरो सासेनिबो इउटुबनिबो मुलाम्फा गैया बेवहाय ना भिडिअखौ प्ले खालामना नायलासो एडभार्टाइस हाबो जेब्ला एडभार्टाइस हाबो अब्लासो इउटुबारफोरनोहाय मुलाम्फा जायो ओरैनो 1% 2%लाबो आर्निं फैयो रिचार्जआबो जोबबावबाय खोमालै मेसेज फैगासिनो माजों सोनांगौ जाखो दे फेसबुकखौथ' बाबाय आं फैसाखौनो मोना गासैनो फेसबुक पेजआसो लांफिनजोबो दाखालि $15 जाबायमोनलाय लांफिनजोबलायबाय दा जिर'सो जानानै दंहैयो भिडिअखौनो होआखै आं रागा जोंनानै होलाबो इउटुबावल' होदों ओमफ्राय जायफ्रा इउटुब चेनेल सालायो चेनेला मनिटाइज जाबाय बेबायदि इल' डलार फैयोब्ला रिभिउ खालामबाय थानो नाङा रिभिउ खालामबाय थायोब्ला नोंनि मनिटाइज जानाय चेनेला डिमनिटाइज जागोन बेबायदि गोबां चान्स दं आरो माने जों बायदि बायदि भिडिअ क्लिप सालायनानैहाय जों खोथा बुङो नालाय बेयावहाय इल' डलार डाइरेक्ट होसै दानो इउटुबा बेवहाय एडभार्टाइज सालाया आरो मालायनि खोथा सावरायनाय मालायखौ रस्टिं खालामनाय बेफोरबायदिखौ डाइरेक्ट इल' डलार होसै माने बेफोर फानि भिडिअ बे काहिनि भिडिअ बेफोरबानो चान्स दंसै आरोखि इउटुबावहाय दा माखासे गोदाव सोराव कन्टेन्ट बानायलाबायोमोन ना मानसिफ्रा रस्टिं बायदिसिनानो बैफोरावहाय नों भिडिअ क्लिप सालायबाय थाय नों बिनिफ्राय नों भिडिअ बानायलाबो
नों बिनिफ्राय फैसा मोना आरो ओरैबायदि जाबाय माने इल' डलार खालामना हरखायो डाइरेक्टनो नों रिपस्ट खालामबाय थायोब्ला डिमनिटाइज खालामना होगोन नोंनि चेनेलखौ ओरैबायदि मोनथाम मोनब्रै जानानै दं आंनाबो दा मनिटाइज अफ खालामना दोनजोबदों आं बेबो माबा गैया ओमफ्राय माखासेखौ पाब्लिकना खालामाखै आं ओरैनो दोनदों दा बेखिनियासो लोगोफोर आङो दसे सम नोंथांमोनजों रायलायनो गोसो जानानै फैबाय भिडिअ होनो मोनैखाय सम मोनैखाय भिडिअ खालामो मालाय मा खालामबाय थानो दा आं बेयावनो दोनथ'नायसै 31 मिनिट जालायलांबाय नै दा जायफ्रा आंजों लाइभआव दङ बिथांमोनजों आङो जायफ्रा आंजों जोबजासे लाइभआव थाबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै आंबो रेस्ट लानोसै बिराद मेंनाय मोनबाय आङो